दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' आफादनि जे खुंगा 40 बोसोरसोला जथुम्मा बे जथुम्माखौ दिनै नैबे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय रंजालि नोगोर उरांपाटाव दिनैनिफ्राय गिबि सान हिसाबै दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै गिबि साननि गोबां गाहाय दरखं बेखेवनाय, गाहाय आलासि जिरायसालि बेखेवनाय, गाहाय पेन्डेल बेखेवनाय, जों गासैबो बुलुर गेलेनाय, काबादि गेलेनाय गासैबो हाबाफारिखौ जों बेखेवनाय हाबाफारिया दिनै जानानै थांबाय। दा जोङो दसे समनि उनावनो जोंहा थान्दै मेल दङ गलाघाट जिल्ला दुलाराय बर' आफादनि। दा बे थान्दै मेलावनो जोंनि दुलाराय बर' आफादनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी सार बिथाङाबो जोंनि गेजेराव मोनफैखाबाय। दा बे जों थान्दै मेलावनो जोङो बर' हारिनि, बर' जाथिनि जोंनि बर' माहारिखौ मोनसे बुहुमावनो मोनसे गोजौ थाखोनि मोनसे सिनायथि होनायनि माखासे गोबां खामानि मावनांगौ दङ। बर' हारिनि माखासे हानि जेंना, बिजोंनि जेंना, बेफोर गासैबो बिथिङाव जों बेयावनो जों सुरैनो सावरायगोन। बेयावनो जों सावरायनानै जोङो माखासे बिथांखि जों लागोन आरो बे बिथांखिखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम जोङो दैथायहरगोन। आरो बिदिनो गाबोन अखानायै फुंनि 11 रिंगायाव जोङो मोनसे आबादारि सेमिनार लानाय जादों। बे आबादारि सेमिनारावबो गुवाहाटि एग्रिकालसार इउनिभारसिटि जरहाटनि भाइस चेन्सेलर मानगोनां बिसि डेका सार बिथाङाबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। आरो लोगोसेनो गोबां फुंखा सुबुं आबादारि बिथिङाव रोंगौथि गोनां बान्था मोननो हानाय मनज कुमार बसुमतारी सार बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो सासे फुंखा सुबुं अनजल लेम्बु बिथाङाबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। जों मिथिगौ जोंनि बर' माहारियाव आबादारि बिथिङाव जोंनि बर' माहारिया जेरैबायदि रोंगौथि गोनां, बेबायदि रोंगौथि गोनां जानो हायाखै। बेनि थाखायनो बे आबादारि सेमिनारजों जों जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो आबादारिफोरखौ बोरैहाय खेथि मावब्ला जोङो मुलाम्फा खालामनो हायो। जों बेनि सायाव जोङो गुवारैनो जों रायजोफोरनिसिम सहैनो जों फोरमायना होनो थाखाय जोंनि आलासि बिथांमोना फोरमायगोन। आरो बिनि उनावनो जोङो बेलासिनि 3 बाजिनाय लोगो लोगो जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो माहारियारि आफाद आरो धोरोमारि आफादफोरजों जों मोनसे सावरायमेल लादों। बे सावरायमेलावनो जोंनि बर' समाजाव सोलिबाय थानाय उन्दै बैसोआवनो हाबा जानाय, बर' समाजाव सोलिबाय थानाय उन्दै बैसोआवनो हाबा जानाय, सोरबा आइजोआ सोरबा गुबुन हौवाजों गथ' गथाय थानानैबाबो गुबुन हौवाजों खारनाय, बा सोरबा हौवाया सोरबा गावनि हिन्जाव थासान्दियावबो गुबुन हिन्जावखौ लाना खारनाय, बेबायदि माखासे जोंनि जि समाजारि जेंना, बे जेंनानि सायाव जों बोरै सुस्रांनो हागोन, जों गासैबो आफादजों बेबायदि जयैनो सावरायनानै जाहाथे जों इयुन समाव जाहाथे जोंनि बर' माहारियाव उन्दै बैसोआवनो हाबा जाया, बा सोरबा दस्रा हिन्जावाबो बा सोरबा हौवायाबो मालायनि हिन्जावजों बा मालाय हौवाजों दोनखारलांलाया। बेनि मोनसे मोनसे खालामनो थाखाय धोरोमारि आफाद आरो माहारियारि आफादफोरजों जयैनो जों सावरायगोन। बिनि जोबथा लास्ट 12 थारिखखालि मोनसे गेवलां मेलबो हाबाफारि जों लानाय जादों। बे गेवलां मेल हाबाफारियावबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथाङाबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। आरो बिटिआरनिनो गेवलां मेलनि बेखेवगिरि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सार बिथाङाबो जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन। बेयावनो जों गोबां जोंनि मेलेमजिबि बा गुबुन गुबुन माहारियारि आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। बेयावबो जों गासैबो बर' माहारिनि सोमोन्दै जों बेयाव रायजोफोरनो जों फोरमायना होगोन। बेनिखायनो आं आसा खालामो गासैबो हाबाफारियाव गासैबो रायजो राजा बिथांमोना जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लालायगोन। आं बेखौनो गासैबो रायजोसिम गलाघाट जिल्ला एबसुनि जानानै आं नैबे समाव गुरैनो बयनिसिमबो फिन खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।